गारि सालायनानैसो भिडिअ बानायदों लोगोफोर माल मोनैनि रागाजोंनो भिडिअखौनो बानायनो गोसो गैयै जाबायमोन आं फुंनि 8टानिफ्राय 2टासिम मालखौनो मोनाखै लोगोफोर बेखायनो भिडिअखौनो बानायनोसो बावबायमोन नै दासो सासे न'खरसिनावनो टाटा थिं गोजा 7टा मोनबाय बे 7टाजोंनो 1 कुइन्टेल लोगोफोर गोदोनि थिरि बेजोंनो थोबायबो आरो थोनायालाय दा नै थांनो ओंखारबाय भबानिपुर मोननोसै गारि सालायगासिनो बेलाय मालखौ नुबाय दा लोगोफोर माला मोननांगौब्ला सासेनावनो लाबोख'नो हाया आरो मोनाबाथाय मोना 8टानिफ्राय 2टासिम माल मोनैया मा मोनै नामा लोगोफोर रागा जोंनानै भिडिअखौनो बानायनोसो बालायलायदों ओरैबायदि फाग्ला मालानो नागिरबाबो मोना दा मोनबाय गोसोफ्रा इन्टारेस्ट जाबाय थांनोसै आरो लोगोफोर दाना हाग्रामा ब्रिज मोनफैबाय नै गारिया दाख्लै हेन्देल बानायनानै आखाइ फारसेबो सालायनो हालायनाय जाबाय बिराद इन्टारेस्ट जाबाय दा सालायनो खिन्थु इन्जिनासो एसे प्रब्लेम देखायगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे नायलां भिडिअखौ जोबजासे नायनानै सोंहरनो गोसोबा कमेन्ट हरनानै सोंहरनो हागोन लाइक खालामना हो शेयार खालामना हो नायलांबाय था नै हाग्रामा ब्रिज मोनफैबाय मा देखायनो हायो नाजालांबाय थागोन आं लोगोफोर फाइनालि मोनफैबाय लोगोफोर नै गोदामा बेनो नै जेरैबो माल नायजोबदो प्लास्टिक बे नैबे प्लास्टिक बथल बे लहा थिं नायजोबदो ओरै बथल বাঙাচুরা টানিলেও কাম নাই এটা লেবারে করিব লাগব পুরা বিয়ার বোতল উঠে আছো আরে পিছলে ধর এই যে আয় তুমি মার তো